हेल' लोगोफोर खुलुमबाय। दायो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गंसे बर' गामिनि गोथां सावगारि दिन्थिनो आखायाव लादों। बे गामिनि मुङानो जादों गोजोनपुरि थामहिनबा हादानपारा। बेयो बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव दङ, भारत भुटान सिमा साखाथियाव। बे गामिनि मुङानो जादों गोजोनपुरि। बेयाव माखासे मानि न'नि सावगारि नुनो मोनगोन नोंथांमोना। बेनो जादों बिथांमोननि थाग्रा खुलि। गंफ्रोमबो न'आनो थोरिनि आरो प्लास्टिकनि गिजि गब्लं। हरनि समाव उन्दुयोब्ला अख्रांनि हाथरखि अखाफोरखौ नुनो मोनो बा साननो हानाय बिदि थासारियाव दङ। सानसे हाजिरा खामला मावाबानो बिथांमोना रसा नांनानै थानो गोनां जायो। बेनो जादों गोजोनपुरि गामिनि गोथां सावगारि। दा नैबे थासारियाव जिहेतु कर'ना भाइरासनि थाखाय बन्द' जानानै दङ, बिथांमोना हाजिरा खामला मावनो हायाखै जानांगौ। दा बिथांमोना गोबां दुखु खस्थ'जों गावसिनि जिउखौ दैदेनलांनो गोनां जानानै फैदों। बेनो जादों गोजोनपुरिनि मोगथां सावगारि। एसेनोसै, गोजोन्थों।